इउपिपिएलनि माखासे सोद्रोमाफ्रा जोंनि नायगाव ओनसोलाव फैनानै जोंनि नायगाव एरियायाव इसिबां जों फ्लेट मैयासो खादोंमोन जे हाग्रामा महिलारि सारनि निर्देशआव जोङो सासे बिपिएफ इउथनि सोद्रोमा हिसाबै जोङो फ्लेट मैयासो खादोंमोन जोङो बहुद दिन गोबाव जाबाय गुबुन राजनीतिक दोलोआ खाबोदोंब्लाबो जों खाबोआखैमोन खिन्थु मैयानिफ्राय जों खादों बे खानायखौ दिनै माखासे इउपिपिएलनि गुन्डाफ्रा फेरेंगानि फिसानाय ना मा जों बुंनो रोंला दिनै जोंनि बिपिएफ राजनीतिक दोलोनि नांगोलनि फ्लेट सेम्बलखौ ओरैबायदि दानसिनानै गालांबाय नायगाव एरियायाव फ्लेट दानसिनो होनना बुंदों बे नंखाय मा जुक्तियाव बिदि बुंनो हाखो गासिबो जोंखौ ओरैनो बदनाम खालामदों गोबां खोथा बुंदों नंखाय जे बेफोर खोथाफ्रा जेबो फोरमान गैया डाइरेक्टलि ओरैनो बुंबाल' जाया जों इउपिपिएल दोलोनि मानसिफ्रा फ्लेट दानसिनाय बिसिनाय सोरखौबा माबानाय बिदि जेबो अजद गैया 4 बोसोर 5 बोसोराव जोंहा जेबो गाग्लोबनाय बा सोरखौबा गादबना लानायनि जेबो माने बेफोरबायदि जों रावबो खालामफेरा रेकर्ड गैया प्रमद बर' दैदेननाय सरकारा गोजोनै सरकार सालायबाय थादों नाथाय बेफोरबायदि एलिगेसन होनाया जोबोद दुखुनांथाव बाथ्रा बिसोरो एलिगेसन होदों माने सोर बिपिएफनि बा सोरबा इउपिपिएलनि बा सोरबा बे गोबां हारि माबा हान्जानि मानसिफ्रा माबा हैदों होननानै बिसोर नुवाखैबो जेबो फोरमान गैया बिसोरनाव जोंखौ मानसिफोरखौ गोबां बिसोरो एलिगेसन होदों फेरेंगानि फिसानाय गुन्डाफोर होनना बुंदों मा पारपसाव बिदि बुंखो जों बेखौ हमनो हायाखै आरो बिथांमोना असान्थि लुगैदों नामा गावजों गाव दावराव दावसि खालामलायनो लुगैदों नामा जायनि जाहोनाव बेफोरबायदि खालामफ्लादों बिसोरो फ्लेग दानसिना गावसोरनो दानसिना लानानै दा जोंखौ नाम दुसिदों बे जोबोदनो गाज्रि जादों आयेननि बेरेखा जादों एसे बिसोरो डाइरेक्टलि जोंखौ बुंदों बिसोर पुलिसनि मानसि नङा बा आइजिनि मानसि नङा बिसोरो डाइरेक्टलि जोंखौ एलिगेसन होनो जेबो मोन्थाय गैया बिस्रा बिदि डाइरेक्टलि बेफोरबायदि नंखाय बाथ्राखौ बिसोरो गावसोरनो बानसावदों आरो जोबोद दुखु मोनदों जोङो बेफोरबायदि बाथ्रा आरो बेफोरबायदि खामानि गावसोरनो मा होनो बिसिला बिसिलि खालामनानै गावसोरनो जोंखौ नाम होदों बदनाम होदों जोंनि हान्जाखौ बेखौ जों जोबोद दुखु मोनदों जाहाथे इयुननि समाव बेफोरबायदि जेबो जानो मोना जों प्रमद बर' सारनि सरकाराव जों गोजोनखौ हास्थायो जेब्लायबो आरो इलेक्सनखौ जों गोजोनैबो थांजानो लुगैयो दावराव दावसि जाहाथे रावजोंबो एना एनि जालायनो नाङा बेखौ जों हास्थायो दा बेखायनो सोरखौबा एलिगेसन होनानै सोरखौबा जुदि थुलुंगा होनानै बेफोरबायदि फ्लेटखौ दानसिननानै बिसिनानै अजद होनाया मोजां नङा गाज्रि जादों।